दिनैनि हाबाफारियाव मा बुङो सार? सारा बिटिसियावनो गुबुन गुबुन ब्लकआव बिपिएफ दोलोनि जयनिं हाबाफारि सोलिगासिनो दं। दिनैबो बेरगाव ब्लकनि सिङाव थानाय बे ओनसोलाव जयनिं हाबाफारिया सोलिगासिनो दं। बाव जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बाहागो लादों। दा दिनै गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गुबुन गुबुन आफादनिफ्राय बिपिएफ दोलोआव जयन जागासिनो दं। खारन जयन जानायनि खारना जाहैबाय मा बिटिसिया बासायनो नागिरो। बिटिसि बासायोब्लासो नों आं साफ्रोमबो लुबैनाय बायदि जों थांनानै थानो हागोन। दा ओंखायनो दिनै जाय इउपिपिएल सरकार प्रमद बर' बिथांखौ रायजो राजाफ्रा फोथायनाय गैला। बिथांमोनहा जि बाथ्रा होदोंमोन बे मोनसेबो मावफुंनो हायाखै। बिथांमोनहा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बर' लाइमोनफोरखौ आर्मि पेरामिलिटारि पुलिसाव साख्रि सोनाय होननाय बाथ्रा दंमोन। नाथाय बे सासेबो सोनो हायाखै। नाथाय बिल टिनि समाव 2003 मायथाइ एकर्डनि उनाव गोबां बिल टिनि सोद्रोमा बिथांमोना आर्मि पेरामिलिटारियाव साख्रि मोनदों। दिनै एनडिबिजों सुक्ति जादों। नाथाय एनडिबिनि किपार सासेबो दिनै पेरामिलिटारि आरो आसाम पुलिसाव बा आर्मियाव बे साख्रिखौ मोनासै। बेखायनो दिनै प्रमद बर' आरो इउपिपिएलनाव फोथायनाय गैला। गोबां लाइमोनफोर, गोबां रायजो राजा, माहाजोन, गोरिब, आबादारि, साख्रियाल सबबो बिपिएफ दोलोआव जयन जादों आरो बिटिसिखौ बासायनो नागिरदों। नों नाय टेट पास जानाय जाय जोंनि लेखा गोरों MA पास BA पास बिथांमोना टेट पास जानानै गोबां बिमा बिफाया गावनि फिसा हौवा फिसा हिनजावखौ साख्रि मोनगोन सानदोंमोन। नाथाय एखे टेट पास जानायानो आसाम पार्टना बिथांमोना साख्रि मोनजोब्बाय। नाथाय जोंनि बड'लेण्ड पार्टनिया बिटिसिनिया प्रमद बर'आ सासेनोबो एपइन्टमेन्ट होनो हायाखै। बे बिराद दुखुनांथाव बाथ्रा। मानो होनबा बैसोनिफ्राय थाया। दा ओंखायनो बिथांमोननि लोगो एखे सनाव पास जानाय आसाम पार्टना साख्रि मोनबाय, जोंनि बिटिसि पार्टना साख्रि मोनाखै। आरो बेनिफ्राय गोबां फोर दङ। दा दिनै जोङो बेरगावआव फैदों। बेरगाव ब्लकआव जोंहा दावबायसा बर' आदा दङ। बिथाङा स्पर्ट्स आरो इयुथ वेलफेयारनि EM 2022 मायथाइयावनो स्पर्ट्स आरो इयुथ वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय गासै 52 साफोरनो फिजिकेल इन्सट्राक्टरनि साख्रि एडभार्टाइज होदोंमोन। बिथांमोना दिनै सासेबो एपइन्टमेन्ट होनो हायाखै। खारना मा जादों? ओंखायनो बिथांमोना सरकारखौ मोजां सालायनो हायाखै नामा? ओंखायनो बिनि थाखाय गोबां लाइमोनफोरा बिपिएफ दोलोआव जयन जादों। मानो होनबा बिथांमोना जेरैबायदि खोथा होदोंमोन सासेबो मावफुंनो हायाखै। आं आवगायबो बुंदों जे प्रमद बर'आ आवगाय बुंदोंमोन जे जार्नालिस्ट वेलफेयार फान्डआव नोंथांमोननो 10 कोटि रां होनायनि खोथा, बेखौबो होनो हायाखै। फरायसाफोरनो साफ्रोमबो फरायसाफोरनो बिटिसि ओनसोलाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि सिङाव गोलैनाय साफ्रोमबो डिग्री कलेज आरो इउनिभार्सिटि मास्टार डिग्री आरो ग्रेजुएसन खालामबाय थानाय फरायसाफोरनो 2500 रां होनायनि खोथा दंमोन मासे। बिथांमोना बेखौ होनो हायाखै। दा बिथांमोना प्रमद बर'आ आवगायहाय एबसुनि आफादगिरि जेला थायो, जों जेला ज' मावो, बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, बे हाखौ जावनानै नायोब्ला जोंनि आबै आबौनि बेजोंसो मोनगोन होन्दोंमोन। नाथाय बिथाङा दिनै सरकाराव फैबाय। बे सरकारा चिरांनि लावख्रिगुरियाव जाय निस्ला दै दङ, दैबानाजों न'खरफ्रा बुफब जादोंमोन। नाथाय बिथांमोना फारसेथिं जेला न' लुनानै थाहैयो, बिथांनिनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM न'खौ दानसेहैजोबनानै बिथांमोनखौ होखारदों। दिनै लावख्रिगुरिनि 22 न'खरा बिथांमोना न' गैयामालासिनो दैमा जिङावनो उन्दुनांनायनि गोबां गथ'फोरा निम'निया बेमार, गोबां बेमारफोर सोमजिबाय। दा ओंखायनो दिनै प्रमद बर'नि सासनाव बर' हारिया गावनि रायजोआवनो न' गैया जादों। बर' रायजो राजाया गावनि सरकार प्रमद बर'जोंनो न' सिमफाय जादों। बेफोर बिराद दुखुनांथाव बाथ्रा। ओंखायनो जा साख्रि होनांगौ होन्दोंमोन बेखौबो होनो हायाखै। सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होनांगौ बेखौ होनो हायाखै। जिखुनु डिपार्टमेन्टआवनो साख्रि होनाय खोथा दं, बिथांमोना होनो हायाखै। ओंखायनो आरो दाखालि बावै मोनसे बाथ्रासो बुंबावदों। टेट पासफोरा जेला धरना होयो, अब्ला प्रमद बर'आ बुंदों जे जाय टेट पास जानाय 19,000 केन्डिडेटफोर दङ, बिथांमोना जुदि बिजि थानो लुबैदोंब्ला बिथांमोना जुदि प्रटेस्ट खालाम होननानै। दा जों गोदो नुबोदोंमोन। नाथाय प्रमदआ बिराद प्रटेस्ट खालामदों। दा बे जे प्रटेस्ट खालामदों बिथांमोना मा बेस्थ' थानो थाखायसो खालामो नामा? बेस्थ' थानो थाखाय खालामा। जों संसार जानांगौ, बिमा बिफाखौ फिनो नांगौ, बेनि थाखायसो जों खालामो। बेफोर अनुभाबखौ प्रमद बर'आ मिथिला। माने गोबां लाइमोनफ्रा दिनै जागरण जाबाय। दिनै सोलायनायखौ लुबैदों, बिपिएफ दोलोखौ पावाराव फैजानायखौ लुबैदों। ओंखायनो मोनफ्रोमबो जयनिं हाबाफारियाव लोब बाहागो लाफैदों। दिनैबो लोब बाहागो लाफैदों आरो बे हाबाफारियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों।
आंल' नङा गोबां जोंहा गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय आरो आफादनिफ्राय हाबफैनाय जाहोना जाहैबाय दिनै प्रमद बर' आदाया सिगाङाव जा खोथा बुंदोंमोन बे मेनसोल बास्तबाव जायाखै नों दिनै भेन्सार स्कुला फरायसालि भेन्सार फरायसालिया सरकारि जानांगौ दुर्गा फुजा फैबाय ख्रिस्टमास फैगासिनो दङ गोबां भेन्सार स्कुलनि मास्टारफोरा बिसोरनो जेबो होनो हाया दख'ना गांसे फिसाफोरनो गस्ला लंपेन्ट होनो हाया बे सरकारि जानो नांगौमोन दिनै जायाखै प्रमद बर'आ मावनो हायाखै नङा होमबा पेरामिलिटारियाव हरनांगोन बर' लाइमोनफोरखौ मावनो हायाखै मोनफ्रोमबो एक्टरा मावफुंजायाखै दिनै प्रमद बर'आ सोरजोंबा कन्ट्रल खालामजाबाय दाइभार्ट जालांबाय बिथांनाव जाथिनि जेबो एजेन्डा गैला गावनि बर' मानसिफोरनि न'खौ बुख्रुबग्रा जाबाय बर' मानसिनि सायाव मा होनो एफेक्सन खालामग्रा जाबाय ओंखायनो बिथांनाव हारिनि एजेन्डा गैला ओनसोलनि डेभेलपमेन्टनि एजेन्डा गैया ओंखायनो जुदि ओनसोलाव डेभेलपमेन्ट खामानि मावनायनि एजेन्डा गैयाब्ला बे ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनायनि एजेन्डा गैयाबा फरायसाफोरनि सायाव सेन्टिमेन्ट गैया इयुथनि सायाव सेन्टिमेन्ट गैया आबादारिनि सायाव सेन्टिमेन्ट गैया फोरोंगिरिफोरखौ जुदि थगायबायब्ला ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिखौ थगायबायब्ला बेयाव मानो थांनो नांगौ ओंखायनो जों दिनै सोलायनायखौ लुबैयो समाजाव डेभेलपमेन्ट नांगौ इयुथ लेखा गोरोंफोरनो साख्रि नांगौ आरो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि जे जौगाथाय नांगौ मानो होनबा जोंनि जे बिटिसि बियो मा होनो भुटान आरो अरुणाचलजों नांजाबनाय बाव टुरिस्ट डिपार्टमेन्टआ नाम्बार 1 जायो जुदि बाव मावनो गोसो जायोब्ला नङा होमबा दा ओंखायनो दिनै प्रमद बर'आ जेबो गोदान लुफैनो नाङाखै सिगां बिपिएफ बा मा खालामदों 2003 मायथाइयाव एकर्ड जानायनि उनावबो मोनफ्रोमबो सिएसडि अफिस लुनो नांदों इउनिभार्सिटि लुनो नांदों इन्जिनियारिं कलेज लुनो नांदों मा होनो गुबुन गुबुन जायगाफ्राव बड'लेण्ड भवन गेस्ट हाउस लुहैनो नांदों दिनै प्रमद बर'आ मा लुहैनो नांदों बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदोंमोन दाखालि बावैसो जांख्रिथायनि थैसाम मोनसे बर' सावथुन फिल्म ओंखारदों बिजनियाव बिराद मोजां न' बानायखादोंमोन जोंखौ नायनो लेंहरदोंमोन बारहुंखाजों न' बायदों प्रमद बर'आ बुंदोंमन जाय बर' लाइमोनफोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि लाइमोनफोर जायहा माने एक्टिं खालामनाय पेशन एक्टिं खालामनायखौनो बियो मा होनो हबि लायो आरो गुबुन गुबुन एन्टारटेनमेन्ट होनानै मोजां नाङो बर'नि हारिमुखौ रैखाथि खालामनो नागिरनाय जाय दिनै एलबाम बानायो फिल्म बर' फिल्मफोर बानायो बिथांमोननि नामाव मोनफ्रोमबो जायगायाव सिनेमा हल लुनानै होनायनि खोथा दंमोन 3 बोसोर जाबाय मोनसेबो सिनेमा हल लुनो हाया